हेल' लोगोफोर, आं दिनै फैफिनलायबाय। आङो दिनैहाय सावरायहरगोन। दिनै आं बेखौनो बुंहरनो सानदों, मानोना जोंनि गथ' गथायफोरा बांद्राय लोंनाय जानायाव सिरियास जाबाय। बेखौनो आङो दिनै बुंहरनो सानदों, मानोना गथ' गथायफ्रा जौ लोंनाय, निसा जानाय, ड्राग्स जानाय बेफोरो बिराद अयनाय जागासिनो दङ, बारानिफ्राय बारा जालांनो हमदों। दा बेफोरखौ फोसाबनो हानायनि राहाखौनो नुहुराखिसै। जेरावबो जेरैबो बेनोजोब, जेरावबो खना खनला टाउन सहर जेरावबो बेनोजोब। गथ' गथायफोरा, इयुन जोलैफोरा जोबलांनायनि लामायाव। दा बेखौ जोङो बिमा बिफाफ्रा, गारजेनफ्रा एसे एनै सिरियास लानांसिगोन। दा गाव गावनि गथ' गथायखौ साबधान, बेफोरखौ बिमा बिफाफ्रा थाल लानानै एसे एनै गावनि इयुननि थांनानै थानायनि राहाखौ गारजेनफ्रा एसे थाल लायोबा गाहाम जासिगौ। दाथ' जा जालांबाय, मोनसे समाव अयथासार जालांबाय, गथ' गथायफोरा हानि जालांबाय, लोंनानै जानानै गारि मथर सालायो, थैलाबायो, एक्सिडेन्ट जालाबायो। बेफोरो बिराद दुखु नांथाव। दा बेखौनो आङो गोसोआव दुखु मोननानै, जोङो सुबुं माहारि हिसाबै दुखु मोननाय फैयो। बिनि थाखायनो आङो बेफोरखौ एसे बुंहरनो साननानै बुंहरनाय जाबाय। दा जोंनि गथ' गथायफोरनि मबाइलजों गेलेनाय, गोरलै गथ' उन्दै गथ'फोरनो बिमाफोरा मबाइल लाहोनानै हुदा खालामनाय, अयभास खालामनाय आरो गथ' गथायफोरखौ बिनाय मानि होनाय, लुगैनाय मानि होनाय, बेफोराव लोंनाय जानाय निसा बेफोरखौ लानो गथ'फ्रा सुजुग सुबिदा मोननाय, बेयो जोंनि गारजेनफोरनिबो एसे भुल थानो हागौ, गोरोन्थि थानो हागौ। बिनि थाखायनो गारजेनफ्राबो एसे सांग्रां जायोबा गाहाम जागौ। बेखौ आङो दिनैहाय बेसिमल' बुंनानै, आङो उनावबो बुंहरबावगोन। दिनैहाय आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय।